ओमफ्राय नै पार्कआव फैलायबाय दसे गथ'फोरखौ गेलेहोनो रुम सिङावलाय बेस्थ थाबाय थानो आरो टाइम पास ओरैनो बेरायफैदों पार्कआव गथ'फोर गेलेग्रा ओमफ्राय बेयाव गोबां रोखोमनि गेलेग्रा दङ आरो सिस' दङ मेरि-गो-राउन्ड दङ स्लाइड दं स्विंग दं नोंसोरथ' नुखाजोब्बायानो मा मा दं आं देखायजोबखादों आरो बै मंकी थी ना वहाँ पे। देखो ये कौन है महाराष्ट्र की बोलो मनीषा। और ये है शाम की मैं तो बहुत वीडियो तासु मैं खुद ही वीडियो बनाती माने बियो सानदोंमोन आरो फट' खेबदों ओमफ्राय सासे आसामनिखौ आं भिडिअसो खालामहोदोंमोन ना पुष्पांजलि और जोर से नेट का बैलेंस मेरा यूज हो गया क्या हुआ मेरी-गो-राउंड इथं गोल गोल फिरतो डान्स डान्स करो श्योर इन्स्टाग्रामाव भिडिअ बानायदोंमोन ओमफ्राय गाना बेलेगमोन आरो ओमफ्राय आं कपिराइट फैजानो गिनानै भलिउम खमायनानै होबाय खोनायासै आरो हैयाव गाखोहैजोबलायबाय फिसा हनै ओइ मा गोलैगोन ओरै फै गोलैबाय गथ'आ खारलांबाय हारसिं नारबाय थानानै ओइ मायाव गाखोदों गोलैगोन साउथनि बैयो आसोला जेबो भाषा रायलायनो रोङा इंलिसल' रोङो हिन्दीबो बुजियानो इयो अबाव गाखोदों नालाय आयु जायगा गिर जायगा नहीं तो साइड हो जाओ वो आ जाएगी
मैं फरदीन को देख रहा हूँ तुम्हें नहीं बावहम लासै लासै फै लासै लासै मानो गाखोदों होनबालाय लासै ओंखार अ हमथा फै हमथा ओइ नों गोलैगोनथ' लासै फैयाबा इयाव गोलैहैगोन नोङो हमथा इथिं हमथा फै ओइ सासेया फैनो नागिरगासिनो रोङा जाम्बिया नै इस्रो एकदम भय तो फाले लगे আছে गाखोन नांलायनायखौ गाखोबावबाय गाखोनो हाया मुवा ए सासेयाबो नायलाय आरो उठिबय बापरे साथो পৰিছে পৰিলে মানুহে কি ক'ব মা থাকিও পৰি গৈছে नायलाय खम नङा बियो भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोनथों थांनोसै ओले का गई पुष्पांजलि उधर सामने गेलेखांबाय थांसै गथ'फोरखौ गेलेहोबाय नाय बाय कौन है ये वो देख आ जाओ गेट नाका एनेहे जोखिम करिले কাপোৰ চানা ইয়াতৰ অৱস্থা পিছফালে बाय बाय